खुलुमबाय। बिटिआरखौ निम दंफां गायनानै गामि गामि लामा लामा माबायदि सुइजारलेण्ड बायदि बानायगोन? सोरबाफोर दैदेनगिरि लिडारफोरनि मानसिफोरा आंनि बे भिडिअखौ नायोब्ला आं इसे आइडिया होनि खामानिखौ मावो खोमा। बेनिफ्राय जोंनिया लिडारा सोर जागोन आरो जोंनियाव बे बिफां मुरा सावगारियाव माबायदि गोरों गोरों मानसि थागोन नोंथांमोननो आङो खोन्थानो थांगासिनो दं। कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय दा आंनियाव पर्बत जरानि जाथायखौ लानानै कमेन्ट्स फैगासिनो दङ। आदा नों मा बुंगोन? दा आङो जेबो बुंथ'वा, नाथाय आं बुंगोन। आङो फंसे डायलग होग्रोनि उदांस्रि फिल्मनि। उदांस्रि फिल्माव आंनि आफाया मैखोम एबसुनि सोमावसारग्रा मानसिमोन। बेनिफ्राय एबसुआव थायै थायै सोमावसारै सोमावसारै गोरिब जालांनाय। बेनिफ्राय पुलिसा हमना लाङो राजश्री एक्टर। जेब्ला आङो आफाखौ बरननो थाङो आंनि सिगाङाव राजश्री एक्टरा मा डायलग होयो? लिडाराबो बर', पुलिसाबो बर', उग्रपन्थियाबो बर', नांज्लाय खमज्लायाबो बर'जों बर'। नोंनि नोमफाखौ नांगौब्ला बाखार बाखार नांगौ, नङाब्ला ओरैनो मोनलाङा। खोनाबाय? बे डायलगा उदांस्रि फिल्माव दङ। जियानो जा, दा आङो मोनसे आइडिया होग्रोनि। दा आङो आंनि एरियायाव आङो लिडार जाबाय। आं मा मावगोन मिथिबायना? फार्स्टआवनो निम दंफांनि फुलि बानायगोन। आंनि एरियायाव बर्मानिफ्राय लानानै सुबनकातासिम बा मसलपुरनिफ्राय बर्मा निकासित दारागाव इन्डियायावनो आसामावनो बिटिआरखौ बा आंनि एरिया खिनिखौ माबायदि समायना खालामगोन आरो माबायदि मुं दोनगोन। जेरै शिलंआव एसियानि नाम्बार 1 समायना गामि, जोंनियाबो बिटिआरआव माबायदि बानायगोन? मोनफ्रोमबो लामायाव आरो गामिजों दा लांदां लांदां लामा दङ, न' गैयै गेब गेब। मोननै साइडजोंबो सेर सेर जिं जिं ओरै निम दंफां गायगोन, बेजों फांसे बेजों फांसे ओरै। मोनफ्रोमबो गामिनि गेजेरजों बेसेबां करोड़ थाखा खरस थांगोन? करोड़ करोड़ मिटिं दावथिङाव थाङो। हा? निम फुलि दंफां बानायनायाव बेसेबां लाख थाखा थांगोन? 5 लाख बिफां बानायोब्ला, 10 लाख बिफां बानायोब्ला मोननै साइडजोंबो ओरैबायदि समायना गायगोन। बेनिफ्राय बे बिफांखौ गोजौ खालामनो होआ, दानस' दानस' दोनगोन गामि गेजेरजों। बेनिफ्राय बेखौ जोथोन लानाय, माबायदि जोथोन लागोन? गामिनि मानसिफोरा बेखौ दै लुनायनिफ्राय जोथोन लानांगोन। फांसे दंफांखौ मोनसे गामिया गावबा गावनि न' सेर सेर लामा सेर सेर गायना होनाय दंफांखौ दै होनो हाया नामा? गोबोरखि होनो हाया नामा? बेनिफ्राय कम्पिटिसन लाखिगोन। जाय गामिनि निम दंफाङा बयनिख्रुइबो साफासिन जादों, थाब देरदों, मोजां जादों, बे गामिनो आरो मोजां प्राइज होबावगोन। बिटिआरआ आंनि एरियाया निम दंफांनि सिंजों गारि सालायजोबगोन, निम दंफांनि सिंजों थाबायजोबगोन। जों दंफां फांसेखौ फोथांनो हाया नामा? हाया? बिटिआरखौ जों बेफोरबायदि सुइजारलेण्ड बानायगोन, निम दंफांनि सायाजोंनो बानायगोन बिटिआरखौ। दा आंनि आइडियाखौ सोर लायो, सोर मावो? सोरबा मावगोन खोमा, नायनि आङो। आं मावसिगोनानो आंनि गामियाव निम दंफां गायजोबना होसिगोनानो, समायना खालामगोन आं। नायनि। दा जोंनिया लिडारा डक्टर आलफ्रेड आदा सार। जोंनो गोरों गोरों मानसि नांगौ, गोबां डक्टरेट फरायनानैबो गोबां दङ। जोंनो यं यं नांगौ, है बोराय लिडार नाङा जोंनो। सेंग्रा लिडार नांगौ जोंनो, गोरों गोरों इडुकेसननि बागै बाथ्रा बुंनो हानाय, सोलोंथाइ होनो हानाय, मोजां मोजां बाथ्रा बुंनानै। जोंनो हारियाव ओरैबायदि गोरों गोरों मानसि नांगौ। बे बिफां मुरा सावगारियाव जोंनो गोरों गोरों मानसिनि गोनांथि। आदा आलफ्रेड गासैबो बाथ्राखौ मिथिगौ।
गासैबो जायगायावनो बेरायो स्टुडेन्टफोरा माबायदि जानांगो हा इयुथ्सफोरा माबायदि जानांगो इयुथ्सफोरा जोंजों थाजोबनांगोन दिनैनि दिनाव माबायदि खामानि मावनांगौ आदा आलफ्रेडा आरो गुबुन गुबुन जायगानि मिजोरामनि इयुथ्सफोरा स्टुडेन्ट इउनियनफोरा माबायदि आदा आलफ्रेडा बेफोरनि खोथाखौ सब मिथिजोबगो जों माबायदि खामानि मावनो हागोन इयुथ्सफोरा अब्ला बेवहाय जोंनो मोनफ्रोमबो बिथिङाव स्पर्ट्सनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो इडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै सब डक्टरेट बेवहाय सब गोरों जाजोबगोन सब लिडारफोरा जोंनिया बेवहाय गोरों जाजोबगोन सोरबा हिनजावबो थागोन गोरों हिनजाव गोरों सिख्ला गथ' गोरों सेंग्रा फरायनाय गिदिर फरायनाय मोनसे समाजखौ हारिखौ सिबिनो थाखाय गोरों गोरों फरायनाय मानसिफोरनि गोनांथि गोरों गोरों जोंनो जानला मानला गाज्रि गाज्रि राव बुंनानै बाहायनाय नांलायनाय बुथारलायनाय दानथारलायनाय गोदो बिब्दिमोन बै बिब्दिमोन बेफोरखौ जोंनो नाङा दिनैनि बे जेनेरेशनाव थांखांनाय समखौ रावबो फाहामनो हाया बे थांखाबाय फैनो गोनां समखौसो जोङो मोजां खालामनो हायो अब्ला गोरों गोरों मानसिफोरनि रायज्लायनाय गोरों गोरों मानसिफोरनि खामानि आलादा बे बिफां मुरा सावगारियाव टटेलि आरो एक्स आर्मिफोर थागोन बेवहाय एक्स आर्मिफोरनि खामानिया आलादा बे सासे आर्मि इन्डियान आर्मि बिसोरनि खामानिया बोरै जायो बे सिभिल मानसि आरो सासे इन्डियान आर्मिनि खामानि एक्स आर्मिनि खामानि बे आलादा एक्स आर्मिफोरा देखायासो गावनि रोंगौथिखौ दा मोनसे एग्जाम्पल होनि दा साथाम गथ' आं साथाम गथ'नो फांथाम दंफां हरबाय आं बेखौ गायो सोरबा सासे गथ'आ मा खालामगोन दंफां गायनो हरदों नालाय हाया जावबाय प्लास्टिकखौबो बोखारला गायना फैबाय हाया होबाय आरो फैबाय बेनिफ्राय सासे गथ'आ खोन्थाफैगोन जाबाय अके आरो सासे गथ'आ मा खालामगोन बे एसे सानगोन जावबाय बेनिफ्राय प्लास्टिकखौ बोखारगोन बेखौथ' प्लास्टिकखौ बोखारनांगोन बेनिफ्राय फबबाय बेबो फैगोन बेनिफ्राय दा साथाम गथ' लास्ट गथ'आ मा सानगोन दंफांखौ लांदोंमोन प्लास्टिकखौबो बोखारबाय बरिया जावबाय जायगाखौ गुवार खालामबाय गोथौ बानायलायबाय दंफां गायोब्लाथ' बेखौ थांना थानो थाखाय दैबो नांगोन सासे गथ'आ मा खालामबाय मोजां जावबाय ओरै हाखरबो जावलायबाय बेनिफ्राय बेवहाय दैबो होबाय नाथाय सानै गथ'आ गायनो दोनालाय गायनानै नाथाय लास्टनि गथ'आ ओरैबायदि मोजां खामानि मावबाय बेखौ थिग बेफोरबायदिनो सासे एक्स आर्मि बा आर्मिनि खामानिया माबायदि जागोन बे आलादा बिसोरनि खामानिया रावजोंबो मिलायनाय नङा नाथाय देखायासो फौजिफोरा देखायनो गोनांब्ला गोबां आलादा मिलाया जोंनो गासैखौबो नांगोन दा जोंनाव फैसा गैथ'वा जोंहा फैसा गैथ'वा दा आदा आलफ्रेडनाव फैसा गैया आंनावबो गैया इंलिश मेकार फंबाय सब गोरों गोजा जोंना सब गोरों गोजा इंलिश मेकार फंबायाबो जोंना धाबा सोबाय थादो फैसा खामायदो जोंनाव दा फैसा गैथ'वा जों हाथ'वा बिफां मुरा डेन्जार जागोन जोंनिया बिटिआरनि बाहेराव बर' गामि निम दंफांजों बुंजोबगोन निम दंफांनि सिंजों गारि सालायगोन बे दंफांखौ गासैबो दै लुनानै फोथांनांगोन मानो होनोबा दिनैनि दिनाव पलुसना ओरैबायदि गाज्रि जाबाय गरम जाजोबबाय बे गरमनिफ्राय बासिनो थाखाय जोङो बिटिआरनि मोनफ्रोमबो लामाया जोंनिया साया जाजोबगोन सायख्लुम जाजोबगोन निम दंफांनि बेखौ जों जोथोन लानांगोन थांना थानोब्ला आरो जोङो मोनसे नाम खामायगोन बिटिआराव थाङोब्लानो निम दंफां बर'बो गैया दुनियायाव जों समायना खालामनो हायो मावनो गोसोब्ला जोङो मावनो गोसोब्ला मानसिया सब समायना खालामजोबनो हायो जेबो गिदिर बाथ्रा नङा नायनि सोर मावो जोंना फैसा गैथ'वा दे दा बिफां मुरा टीमा बानायगोन आरो जेब्ला जों बिफां मुरा टीम बानायगोन ना सब डक्टरेट गोरों थाजोबगोन बेवहाय दा जोंहा जेबो गैया जोंनो गोरों गोरों मानसिनि गोनांथि जय हिन्द।